रसमाखौ गामिनि रायजोआ मिटिं खालामनानै सेन्देलनि माला सोदों बियो थार बाथ्रा ना आरो गामिनि रायजोआबो बिसिनि गामि जि मावनांगौ हाबाखौ गावसोरबो मावदों ना मावनांगौ बिबानखौ लायनांगौमोन जुदि गारलायाबा गामिनि रायजोखौ बुजायहोनानै हौवाखौ मोजां खालामना लानांगौमोन आरो जुदि मानियाबाथाय नों गारो ना मायो गारमोन ओमफ्राय गारखांनायनि उनाव फाथैलाय बिसिखांनायनि उनावसो गुबुन हौवाखौ लानो हायो एसेबां गिदिर बियो बिदि साजाबो मोननाय नङामोन दिनै सेन्देलनि माला फान्थावनि मालाबो सोरबा होनदों गानहोनांगौमोन लोगोफोर दायो ससियेल मिडियानि गेजेरजों अनलि फर रसमा ब्रह्म नङा होमब्ला लोगोफोर गोबाङानो बुंदों दिनैनि दिनावहाय रसमा ब्रह्मखौहाय गोरोन्थि जाबाय रसमा ब्रह्मनि सेन्डालखौ मानो आलायनांगौ रसमा ब्रह्मनि दाय नङा रसमा ब्रह्मनि दाय बिदिनो खालामनांगौ होननानै नोंथांमोना गोबाङानो ससियेल मिडियानि दारैहाय रसमा ब्रह्म बिथांखौहाय थांखिनानै मुं लानायखौ गोबाङावनो नुदों गोबाङानो बेफोरबायदि सोंदों आरो कमेन्ट्सबो खालामदों गोबांनियानो फारसेथिं रसमानि फारसेथिं हौवासानि नङा होमब्ला लोगोफोर थिग दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों फाथैलाय बिसिखांनायनि उनाव मा खालामनो हायो हाबा जाफिननो हायो ना हाया आरो फाथैलाय बिसियाब्ला मानसियाहाय गुबुन हौवाजोंहाय हाबा जाफिननो हायो ना हाया बेफोरबायदि बाथ्राखौ थांखिनानै दिनै नैबे सासे सिस्टाराहाय ओरैबायदि मोनसे गुवार थांखि लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे बाथ्राखौहाय फोसावदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला अब्लासो बुजि मोनगोन आरोना बिथां सिस्टाराहाय दिनै नोंथांमोननि सेरावहाय मा थांखि लानानै दिनै नैबेबायदि बाथ्राखौहाय फोसावदों थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना रसमाखौ गामिनि रायजोआ मिटिं खालामनानै सेन्देलनि माला सोदों बियो थार बाथ्रा ना आरो गामिनि रायजोआबो बिसिनि गामि जि मावनांगौ हाबाखौ गावसोरबो मावदों ना मावनांगौ बिबानखौ गामिनि रायजोआ गोबाव समनि उनाव दिनै रसमानि डिसिसनखौ लाबाय मास मोनब्रै मोनबा जाबायमोन रसमा खारनाया रसमाना मोनसे गिदिर गोरोन्थिया बेनो जादों रसमाया फोसावबाय थादोंमोन बिनि हौवाया गाज्रि जुमाय फाग्ला बेफोरबायदि आंखौ अयथासार खालामो ना खायफा हौवाफ्राबो दङ बिदि अयथासार खालामग्राया ना मोनसे भिडिअआव रसमाया प्रुफबो होदोंमोन आंखौ माबायदि अयथासार खालामो जुमाय लोंना फैनानै दुम दाखाल खालामो होननानै मोनसे भिडिअखौ रसमाया देखायदोंमोन थ' बेयावहाय जों एसे मिन्थिनानैबो मोनदोंमोन हौवानिबो गोरोन्थि दं होननानै नंगौना नङा रायजोफोर खायफा मानसिफोरा हिनजावफोरा हौवानि थाखायबो गोरोन्थि जायो ओमफ्राय बिनि गेजेरजोंनो रसमानि बांसिन गोरोन्थिया होनना थाङोबा रसमाया हौवाया गाज्रि मोनबा बै सासे गुबुन हौवाजों ब्लड खारनाङामोन इयो गथ' थाखानानैबो आरो हौवा थाखानानैबो ना न'खर संसार जानाया जुदि बियो हौवाया इसेबां गाज्रिबा बै गामिनि मानसिखौ लानानै बिसिनि गामि सावरायनांगौमोन गिदिर गोलावफोरजों रायलायनांगौमोन ओमफ्राय बिनि उनावहाय माबा मोनसे नोंसोरो गारलायो ना मायो बेखौ बुजायलायनांगौमोन जुदि गारलायाबा गामिनि रायजोखौ बुजायहोनानै हौवाखौ मोजां खालामना लानांगौमोन आरो जुदि मानियाबाथाय नों गारो ना मायो गारमोन ओमफ्राय गारखांनायनि उनाव फाथैलाय बिसिखांनायनि उनावसो गुबुन हौवाखौ लानो हायो नंगौना नङा रायजोफोर अबेबा गामियाव आं खोनानो मोनदों दाबो हौवा थाखानायानो हौवाखौ गारबाय होननानै गुबुन हौवाखौ लानानै फैनायाव बे गामिनि मानसिया बे हिनजावखौ आरो बे हौवाजों हाबा होफिनदों थ' खायफा गामिनाबो बेफोरबायदि गोरोन्थि जायो ना रसमानि गोरोन्थिया बेनो बियो बिदि खारनाङामोन सिगां बियो फाथैलायखौ बिसिग्रोनांगौमोन बिनि उनावहाय बियो हाबा जायोना मायो बियो बिनि गोसो जागौमोन नंगौना नङा एसेबां गिदिर बियो बिदि साजाबो मोननाय नङामोन दिनै सेन्देलनि माला फान्थावनि मालाबो सोरबा होनदों गानहोनांगौमोन फान्थावनि माला सेन्देलनि माला बेफोरखौ गानहोजानायबो नङामोन बुजानोबो गगौमोन एसे आरो बेखौ बांसिन मानसिफ्रा मोजांसो मोनगौमोन नंगौना नङा बांसिन सापर्टसो खालामगौमोन रसमाखौ मानो होनबा इसेबां गोलाव लाइफखौ बियोथ' दा बुरियाखैना इसेबां गोलाव लाइफखौ बियो हारसिं बोरै बारहोनो गुबुनजों हाबा जानायाबो गाज्रि बाथ्रा नङा जुदि बे हौवाजों नोंना सान्थियानो गैया संसार जानायाव थ' बे हौवाजोंबो बोरै थानो बेफोरबायदिबो जायो बाथ्राया थ' बिदि जागौमोन आरोना बेनो जाहैबाय रसमानि गोरोन्थि बिनि थाखाय दिनैहाय बियो बे साजाखौ मोनबाय आरोना ओमफ्राय गामिनिबो गोरोन्थि नङा बे साजा होग्रा गामिनिबो गोरोन्थि नङा बिसिनाबो दायथ' थायो जोंनि बर'फोरनाव गोबाङानो गोबां बिबान दङ जेनेबा इदि गारलायोबाथाय इदिनो गोख्रों साजा होनाय फैसा बुरिनाय बेफोरो थाखायो नों हारसिं मानसिया गामिनि एसेबां बुरजा रायजोजों जुजिनो हाया मानो होनबा रायजोनि खोथा मथेसो सोलियो मोनसे जानानै थांबाय बियो थिगानो आं खायफा मानसिफोरखौ बेयावनो बुंगोन आरोना
मानसिखौ नोंबो मानसि आंबो मानसि नोंनावबो जिउ दं आंनावबो जिउ दं सोरनि लाइफआव मा समाव मा जालांगोन बेखौ जों रावबो मिथिया नंगौना नङा रायजोफोर नंगौना नङा सोरनि लाइफआव सोर मा जालांगोन बेखौ मिथिया जों दा गावनि जिउआव जोङो जेबो खालामा जों एकदम मोजां जों गोख्रों जों हौवा गारलाया जोङो हिनजाव गारलाया बेफोरबायदि जों गोख्रों बिदिनो थाबाय थागोन होननानै जों गावखौ लांनो हागोन जोङो खिन्थु बै जोंनि इयुन जोलै गथ'फोरा गथ' जोनोम जागोन जोंनाबो बे गथ'फोरा दि मादि जागोन सानसे समाव जुदि नोङो जेसेबां बुजायसेयावबो नोंनि खोथाखौ मानियाबा बे गथ'आ नोंनाबो जुदि बै रसमामोन बायदिनो बिदिनो सेम कन्डिशनाव जुदि नोंनाबो फिसाया सानसे समाव जायोबा नों माबायदि मोनगोन बेखौ सानलाय नों माबायदि मोनगोन बेखौ नोङो सानलाय एसे सोरखौबा होनदों आरो ना आङो नोंथांमोना बे बाथ्राखौ मानो बुंबाय थादों होननानै बुंनो साननो हागौ मानसिखौ हादों होननानै एसेबां बेफोरबायदि नारसिन नाङा एसेबां बेफोरबायदि खालामनाङा अयनाय खालामनाङा मिथिगौना एसे सोलायनो नाजादो मानसिफोराबो सोरबा आङो ओरैबायदि मिनिनाय नुदों फेसबुकफोराव माथो सोरबा सनानि मेडेल गानहोजाबायनो डाइरेक्ट होनाखै रसमाखौनो होनगासिनो सेन्देलनि माला गानहोनायखौ माथो सोरबा सनानि मेडेल गानहोजादोंनो माथो सोरबा बिदि बुजाबायनो माथो दिनै दामजाबायनो बिदि होननानै गोबां मानसिफोरा पस्ट होयै रसमाखौ मिनिगासिनो बिदि खालामनाङा नोंनावबो सम फैगोन आंनावबो सम फैगोन खर' मेलेमाव जेनेबा मा दं नोंसोरनाव आं इखौ खोथाखौ साननानै मोना आरोना आसुरित मोनो आं मानसिखौ सोरबा माबा मोनसे जादों होननानै इदि गोरोन्थि मावदों होननानै रसमायाबो जानो हागौ मिन्थियामोन ना गावनि जिउआव मा बेफोरबायदि जुदि आं बे हौवाजों खारनांगौबा आंखौ गामिनि रायजोआ मादि साजा होगोन बेफोरबायदि मादि खालामगोन बे बाथ्राखौ जुदि मिन्थियोमोनबा बेबो खारनाय नङामोन बिदि थ' बेनाबो इदिनो गोरोन्थिया आसानक जानानै थांदों बिनि थाखायनो मानसिखौ हादों होननानै एसेबां बिदि मिनिनाङा आरोना नोंनावबो सम फैगोन आंनावबो सम फैगोन गोबां दुखु मोनदों आं रसमा मोना गोरोन्थिखौ मावखादों बे थार बाथ्राखा थारैनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय रसमा ब्रह्मनि बागै बिथां सिस्टाराहाय ओरैबायदि मोनसे मोजां मेसेज होबाय नोंथांमोननि सेरावहाय फाथैलाइ बिसिखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनो हायो आरो फाथैलाइ बिसियाब्ला दिनैनि दिनावहाय गुबुन आलादा मोनसे संसार जानाया गोब्राबथि होनानै नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय नङा होमब्ला थ' लोगोफोर बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै नैबे भिडिअखौहाय फोलावबावगोन होननानै आं सानाखै जाबायदि मोनथिनांगौ जाबायदि सोलोंनांगौ बा नुखानांगौ नोंथांमोना भिडिअनि क्लिपजों लोगोसे बिथां सिस्टारा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय खोनासंखाबाय नङा होमब्ला बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावला जास्ट नोंथांमोननि सेरावहाय मोनसेल' रिकुवेस्ट नैबे मोनसे भिडिअ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे जेन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननिहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय